खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव फिन खेबसेबाव बयखौ बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ थांनाय 29 नभेम्बर 2025 इं अक्ट'खालि मोन 6 हारिनो एसटि होनो नागिरनायनि हेंथायै बिटिसि सेक्रेटारियेटआव फरायसाफोरा बुफाय बुसि खालामनाय जाथायनि सायाव नायबिजिरनो थाखाय गुवाहाटी हाइ कर्टनि बारग' बिजिरगिरि जास्टिस एच.एन. शर्मानि दैदेननायाव वान मेन कमिसनखौ दानानै होबाय। मख'जाथावदि गुवाहाटी गोजौ बिजिरसालिनि बारग' बिजिरगिरि एच.एन. शर्मानि दैदेननायाव 29 नभेम्बर 2025 क'क्राझाराव थानाय बड'लेण्ड टेरिट'रियेल काउन्सिल सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायनि सायाव 1952 मायथाइनि नायबिजिरनाय आयेननि सिङाव आसाम सोरखारजों दाजानाय बे आय'गआ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादफोरनि सोमावसारनाय आरो बिटिसि सेक्रेटारियेटआव जानानै थांनाय जाथायनि सायाव नायबिजिरगोन। 5 मार्च खालारखालि फोसावनाय पाब्लिक नटिसनि बायदिब्ला आय'गआ सेक्रेटारिसिम हेंथा हानजा सुरनाय, अजद होनाय बायदिब्ला सिफायनाय, जर-जुलुम हाबसननाय आरो जाथायनि सायाव बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे जाथायनि गासै जाथायखौ नायबिजिरगोन। नायबिजिरनायाव जिल्ला खुंथाय, पुलिस आरो बिटिसि बिबानगिरिफोरनि फिननायखौ नायगोन। थासारिखौ सामलायनायाव माबाफोर गोरोन्थि जादों नामा बेखौ सिनायथिगोन आरो रायजोआरि धोन सम्पथिनि खहा जानाय आरो मावख'आरि खामानियाव बेसेबां जेंना सोमजिदोंमोन बेखौ बिजिरगोन। बे आयदाजों सोमोन्दो थानाय सुबुं आफाद आरो सरासनस्रा सुबुंफोरखौ हारसिङै एबा जयै लिरनाय बिबुंथि एबा फोरमायथि गथायनो थाखाय हांख्रायहरनाय जादों। जमा होनायाव आबुं मुं, पस्टेल नं, फन नाम्बार, जुदि जाथायफोरनि गुबै फोरमान दंब्ला आरो हेफाजाबारि फोरमानलाइफोर आरो मख'नाय तथ्यफोरखौ फोरमान खालामनाय मोनसे एफिडेभिट थाफानांगोन। गासैबो थान्दैफोरखौ गावनो गावारि महरै गनायथि जानाय थान्दैनि गेजेरजों एबा रेजिस्टार खालामनाय गुवाहाटीआव थानाय आय'गनि मावख'आव गथायनांगोन। 98थि मुलुगनि अस्कार बान्था होनाय हाबाफारिया बे बोसोरनि 15 मार्च खालाराव जागोन। बलिउडनि मुंदांखा फावखुंग्रि प्रियंका च'प्रायाबो अस्कार 2026 नि थाखाय बान्था सायख'जादों। प्रियंकाजों लोगोसे हलिउडनि स्टारफोर जेरै रबार्ट डाउनी जुनियर आरो ग्वेनिथ पाल्ट्र'आबो अस्कार बान्थाखौ मोनगोन। बे बान्थानि थाखाय सायख'जानायखौ बलिउडनि फावखुंग्रि प्रियंका च'प्राया गावनि इनस्टाग्राम पस्टनि गेजेरजों बे बाथ्राखौ रोखा खालामदों। बेनि सिगांबो प्रियंका च'प्राया 2016 मायथाइनि अस्कार बान्थायाव प्रेजेन्टार महरै सायख'जादोंमोन। बे भारतारि सावथुननि थाखाय गोग्गाथाव बाथ्रा दि फिन खेबसेबाव सासे भारतारि फावखुंग्रिया मुलुगनि देरसिन सावथुन बान्थानि जौसाङाव जायगा मोनदों। अस्कार 2026 नि थाखाय मुं थिसननायनि आबुं फारिलाइखौ अस्कारनि अफिसियेल वेबसाइटआव नुनो मोनगोन। प्रियंकाया ससियेल मिडियायाव प्रेजेन्टर्स फारिलाइखौ शेयार खालामनानै बे मानगोनां बान्था होनाय हाबाफारियाव बाहागो लानायनि रोखा खालामदों। आमेरिका आरो इजराइलआ इराननि सायाव खालामनाय एयार स्ट्राइकआ 7 सान बारलांबाय। नाथाय दिनैसिमबो इजराइल, आमेरिका आरो इराननि गेजेराव सोमजिनाय गिख्रंथाव दावहाया थाद'नाय गैयाजासे सोलिगासिनो दं, जेराव दिनैसिमबो दावहानि गिख्रंथाव थासारिया सोलिगासिनो दं। खौरां मोनबावनाय बादिब्ला 28 फेब्रुआरि खालारनिफ्राय जागायनाय मिलिटारि अपारेशननि उनाव इरानाव दासिम खमैबो 1230 सुबुंनि जिउ खहा जादों। इराननि खौरां एजेन्सि फर्सनि रिपर्टनि बायदिब्ला राजथावनि तेहराननि खोला-सोनाबाव थानाय फरान नोगोरनि गंनै फरायसालियाव मिसाइलजों आमेरिका आरो इजराइलआ बावैसो सिगाङाव गाग्लोबदोंमोन, जेराव गोबां सुबुंफ्रा जिउ खहा जादोंमोन। बेराफारसेथिं इरानआ गल्फ हादोरफोर आरो इजराइलाव थानाय आमेरिकानि मिलिटारि बिथाफोराव मिसाइल आरो ड्रनजों गाग्लोबनायखौ खालामबाय थादों। बे गाग्लोबनायफोरा इजराइल, UAE, काटार, बाहरीन, कुवेत आरो सऊदी आरबखौ नोजोर होनानै खालामनाय जादों। बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै आमेरिकानि प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पआ बुङो दि बे समाव इराननि आखायाव रैखाथि गोहो गैलिया आरो अख्रां रैखाथि गोहोआबो गैलिया, जेराव बिथाङा आरोबाव बुंबावो दि फारफ्रोमथिंबो खहा जाबाय। इरानखौ ओरैबायदि फोजोबस्रांनाय जादों दि जायखौ सुबुंफ्रा सिगाङाव माब्लाबाबो नुफेराखैमोन एबा सानफेराखैमोन होनना डनाल्ड ट्राम्पआ बुङो। गुबुन फारसेथिं इराननि जौसिन हादोरारि रैखाथि आफादनि नेहाथारि आली लारिजानी बिथाङा बुङो दि इराननि रौनिया हान्जाया आमेरिकानि जायखिजाया ओनसोलाव गाग्लोबनो थाखाय थियारि जाबावबाय होनना रिपर्टआव बिथाङा फोरमायथिदों। फारसेथिं बावैसो सिगाङाव इजराइल आरो आमेरिकाया इराननि सायाव भारत लैथोमायाव जागायदों, जेराव इजराइल आरो आमेरिकानि गाग्लोबनाया गोसारनानै सोनाब एसियाखौ साग्लोबनानै भारत लैथोमायावबो सफैदों। गाग्लोबनाया जादोंमोन जेब्ला मोनसे सिरियै आमेरिकानि साबमेरिनआ भारत लैथोमायाव मोनसे रैखाथि गैयै इराननि दावहारु जाहाजखौ एटेक खालामनानै गोदोहोयो, जेराव सा 80निबो बांसिन सुबुंफ्रा जिउ गोमायो होनना रिपर्टआव फोरमायदों आरो सा 100निबो बांसिन सुबुंफ्रा गोमानानै दं होनना मिथिहोदों। बे जाथाया आरोबाव गिख्रंथाव महर लाबोदों।
जोबथारनायाव रैखाथि हान्जानि नायबिजिरनायनि गेजेरजों कार्बि आंलंनि चौकी हलायाव फाइटार जेटनि जाब्रबथाय जानायाव सानै पाइलट सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया सोराङाव फैबाय, जेराव ट्रेनिं मिशननि समावनो बृहस्पतिबारनि मोनानि 7:42 रिंगायाव कार्बि आंलंआव जाब्रबथाय जादोंमोन, जेराव सुखोई Su-30 MKI आव थानाय SQN LDR अनुज आरो FLT LT परवेज दुराकारनि जिउ खहा जायो। बृहस्पतिबारनि मोनायाव चौकीहला ओनसोलनि निलिप जरहाटनिफ्राय बिरलांदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला मैया मोनाबिलि 7:42 रिंगासोआव रादारजों सोमोन्दो गैयै जानानै बिरखंआ गोमानानै दंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायथिनाय बादिब्ला मोनाबिलि 7 रिंगासोआव खाथिनि हाजोनिफ्राय गोबारै बेफ्रुनाय सोदोब खोनादोंमोन। बे सोदोबा ओरैबादि गोसामोनदि खाथि खालानि गामिफोराव गिखांनाय सोमजिहोदोंमोन। जायगानि थागिबिफोरा फोरमायथिनाय बादिब्ला बेफ्रुनायनि सोदोबा हाजोफ्राव गोमखांदोंमोन आरो गासै ओनसोलखौनो सोमावग्लुंदोंमोन। खौरां मोननाय बादिब्ला बेफ्रुनाय सोदोबखौ खोनानानै दसे समनि उनाव जायगानि सुबुंफोरा हाजो फारसे उखुन्दै ओंखारनाय नुनो मोन्दोंमोन, नाथाय बे जाथायनि सोमोन्दै जेबो मावख'आरि फोसावथ'नाय जायाखैमोन। नाथाय रैखाथि हान्जानि गोख्रों नायबिजिरनायनि गेजेरजों सानै पाइलटनि जिउ खहा जानाय खौरांखौ मोननो हायो। बे समाव मोनसे गोजोनथाव खौरां। बिटिसि हालामनि रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोनां फोसावथाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला लानानै फैदों गोजोनथाव खौरां। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला 2026 आरो 2027 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय लानानै फैदों नार्सारिनिफ्राय लानानै थाखो 9 सिम फरायसा आरो फरायसुलिफोरनि गुन गोनां सोलोंथाइनि थाखाय खम बेसेनावनो गोदानै मुं थिसननायनि खाबुखौ होगासिनो दं। मख'जाथावदि क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आउटपस्टआव थानाय क'क्राझार तिनिआलिनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुला गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसे थाखो 9 नि थाखाय इलेक्टिभ साबजेक्ट महरै मेथामेटिक्स, जिअ'ग्राफि, हिन्दी, हिस्टरि बायदि आयदाखौ लानो हागोन। मोजां सोलोंथाइ लानायनि अनगायैबो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि स्कुलाव उफ्रा सोलोंथाइ हिसाबै इनभारमेन्ट फिल्ड स्टाडि, इंलिश स्पिकिं कर्स बायदिखौ लाफानानै सोलोंथाइ लानो हागोन। बेनि अनगायैबो गोजान लामा हान्थिनानै फरायग्रा फरायसा फरायसुलिफोरनि थाखाय आलादा आलादायै मोजां हस्टेलाव थानानै फरायनो हानायनि खाबुफोर होनाय जादों। बेनि थाखाय नोंथांमोना आबुङै मिथिबावनो थाखाय एबा थोंजोङै फोनांजाब खालामहर 9101 488 399 जानबुं नम्बराव। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय। बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामनानै लाग्रोनांगोन। बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्सन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन।
जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुलाफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मआ।